लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो हरबाय आसा खालामो मोजां दं आंबो मोजाङै दं न'आव आलासियानो फैदों आं दहाय न'निफ्राय भिडिअ लाबो जाबाय थासै फैबाय जाबाय लोंबाय ओमफ्राय नै दा बैग्रि जानो नागिरदों आं भिडिअखौनो लानोनो गोसोआव गैयामोन बावदोंमोन ओमफ्राय इमबि जोबना होबाय दा ओमफ्राय इमबि जोबना होनायखाय भिडिअ लानो गोसो जाबाय आं भिडिअ लाबाय आरो जोबख्रे इमबिया सिमाया थाबाय जा गोथाव लोगोफोरना 4 बोसोर 5 बोसोरनि उनावसो दिनैसो न'नि बैग्रि मोनजादों आं न'आव फैबाबो बैग्रिखौनो जानाय जाला ओमफ्राय बैग्रि दंबा फांनै दंजों ओमफ्राय नैबे फांसेया बिराद गोथाव दा बैग्रिखौ हानखांबाय खाजि लगायना जानो नागिरदों गैला आंनाव ओमफ्राय बैहाय फांसे दंलाय बेना बांद्राय थावा ओमफ्राय बेना बिराद गोथाव ओइ दालायाव गाखो बुस्रि बुस्रि जायोमोन जों ओमफ्राय दा गाखोना बुस्रिनाय जालानो फंबाया गाखोना बुस्रिदों दा ओमफ्राय अयथासार गोथाव गेस्रेम ओमफ्राय नै नालाय लोगोफोर गोदाव सोराव मार बैग्रि हाननाया मा आखल बे गोदाव सोराव नै खामान्द' साख्रि लाग्रानो ट्रेनिङानो जेरावबो गय दंफाङावबो मिनिनासो थैगोन फैदा हरै जाबा गय थाइनै दङ हानना लाबो रायाखै ए एलाय थैगोनसो मामि बैग्रिया बोरै सिमा जागोन ए बे बुंग्राना ला जा ओंखायथ' ना मामि खोन्थानो नै लोगोफोर मा आंना गैला नै लोगोफोर ओमफ्राय बैग्रि मोननाया खालार जाया आरो बेनि बैग्रिया खालार जाया नै बेनो मोननाय आरो बेनि बैग्रिया लोगोफोर खालार जाया बेना दस्राफ्रा गोमोन गोमो खालार जायोना ओमफ्राय बैग्रिया बांद्राय थावा गोमोन खालाराल' साइस जायो ओमफ्राय नैबे खालार गैया नै लोगोफोर खालार जाया बैग्रियानो बियो ओमफ्राय जानायाव जि गोथाव मारै थाय गेस्रेम गोथाव बांद्राय गोखैबो गैया ओमफ्राय बिराद गोदैया फैदो बैग्रि लानानै थाबायदों जा बैग्रि मालिक नों बाथोन देनो रोङो ना खाजि देनो रोङो नोङो बाथोन खाजि देनो रोङा नोङो मानो रोङा बेलाय आबैनो देना होदो नोङो न'आव बैग्रि थाबाबो जानाय लोंनायखौनो जानो रोङा बिबैया बैग्रिखौनो जायानो बुरिया ओमफ्राय ओंखायनो दिनै जाहोलांनो नागिरदों आङो जाफेराखै आङो न'आव बैग्रि थाबाबो संख्रि बानलु बैग्रि जाफेराखैनो जानोनो रोङा खामानिखौल' माबालाबायो खामानिखौल' मावलालाबायसै खामानियावल' थानोसै बैग्रिखौ आरो जानो रोङा फैद' बानलु बाथोन देफैदो आजा नों देनायासो गोथाव जायो फैदो सिलपातासो नै मामोना थौसे गैया सिलपातायावसो माबानांबाय आङो थोरसि सुना लाखाबाय नोंबो नै गोलैबाय थासै नों रोंदायो थैथारगोन बाल्लु नों गारबेखौ दारां दरखौ दारां गार संख्रि ओमफ्राय रं बानलु गोथां दुन्दिया एसे मोजां लगायना लानोसै बानलुबो बांद्राय दांनो हानो नागिरा उन्दैया मामिबो जायोनो होमबाबो बानलुखौ एसे लागायबाय आं गावनो आलदा होबाथाय जाया बानलुखौ मोजाङै माबाथारनांगौ जि मोदोमखाबायलै आयै मामि जि मोदोमबाय टेस्टि माथो हारसिं होबा जाया नोंलाय नोंना दंखायो आं आलदा लगायना होगोन र' होमबालाय अयथासार गोथाव संख्रि होना साखिनोसै र' नोंना दङ आं नोंखौ लगायना होफिनगोन बानलुआ जाबाय
lớn nào thì Bà nó phải nướng bà nó bà khấn là nó phải xứng đẳng. không đau đang khát đâu ăn cứ thằng sông mình nắng cũng chỉ khai phải đừng Biết. đồng bò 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 Bà nó phải là rồi, lên bà. Ừ.